लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि अर्चना मोसाहारि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम सेकेन्ड ब्लग लानानै फैदो। दिनैनि ब्लगानो जाहैबाय जों दायो थास' बिथराइ खानो थांनो ओंखारदो। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। लोगोफोर नै जोंना गामिया दैसा खुरजानायसो। दाहाय बे दैसाया गैला, मुस्लिमफोरनिथिं थांबाय। दाहाय बे दैसाखौ जों खिथिलांगोन, नोंथांमोना नायलांबाय था। जों दायो थांगासिनो दं थास' बिथराइ खानो। बिथिं बाजैमोन दं आरो आब'मोन दङ। बेयाव तुरमुस गायदों मुस्लिमफोरा। बैनोमोन जोंनिथिं थांग्रा दैसाया, ओरैजाय थांनानै जोंनिथिं थाङोमोन। लोगोफोर आं बुंदोंमोन ना दहाय दैसाखौ देखायगोन होननाया, बेनो आरोना दैसाया। जों दा दैसा बारनानै थांनोसै बैथिंजाय। बेयाव मुस्लिमफोरा बादाम गायदों मालाय। थास' बिथराइ खागासिनो दं लोगोफोर। बे ओंख्रिखौ जाय जानो गोथाव मोनमारो आंनि कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर। आब' इथिं नायलाय खनसे। हाय लोगोफोर, जों थास' ओंख्रि खानो फैदों। बे मैगंखौ जाय बिथांमोना मोजां मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। आंथ' बिराद मोजां मोनो। आरो अननानै लोगोसे जाय बिथांमोना अर्चना मोसाहारिनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, खालामना लादो, सापर्ट खालामदो। बाय। लोगोफोर जों थास' खानानै मेंबाय, मेंनायखाय जों दसे जिरायबाय। बिथिंजाय आब'मोनाबो जिरायगासिनो दं। लोगोफोर नै आंना मैगङा बेनो। दिंखिया एसे खाबाय, थास' एसे खाबाय, नै मनाव एसे दंबावो। हेलो आब' नोंखौ नायनो बेसे? आंना साथामल' लालायनो एसे। आंनि खेरि बे एसेसो माथो। स' गाइस जों दायो थास' खाखांनानै न'आव थांनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।